आच्चा दिनै जोबथानायाव खर' गंग्लायनानै आङो आर'ज गाबनो लुबैदों जाय जायफ्रा दासिमबो बुजियाखै साना बबे हरा बबे अमाबैसा बबे पुर्निमा बबे सैथो बबे नंखाय बेखौ बिजित गाव गावनि मेलेमजों सान गाव गावनि बिबेकजों सान बिजित बेनि अनगायै दस्रा जेबो लामा गैया। खोनानो मोन्दों माया एबसुनि लिडारशिप बिटिसिखौ सालायग्रा लिडारशिपफ्रा फैनानै हम मिनिस्ट्रिनि माखासे अफिसारजों सावरायफैदों बे थामथि बर' गोरोबथाखौ आखरे आखरे मोनफ्रोमबो क्लजखौ सुफुंनांगौ मावफुंनांगौ होननानै दाबि दैखांफैदों। दा बे थामथि बर' गोरोबथानि गासिबो क्लजखौ जुदि इन लेटार एन्ड स्पिरिट जुदि बाहायजोबनांगौब्ला 2003आव मोनखानाय बिटिडिआर बिटिसिनि जि एक्जिस्टेन्स बे जोबनोसै बाउन्डारि दानख्लाब जाजोबब्ला बबे समाव जोंहा जे सानसे बेलासे सेपारेशन मोननायनि बिराद आसा दं प्रस्पेक्ट दं फिजिबिलिटि दं फेक्टर्स दङ भाइबिलिटि दङ बेखौ फोजोबनानै दोनखानायनि बिराद डिप रुटेड कनस्पिरेसि 3079 खान गामिखौ लानानै जोंनि बिटिएडि दा 1000 खानसो गामि जुदि दानजाबायोब्ला बे बाउन्डारि कमिसननि रिकमेन्डेसन मथे बोरै बदलनाय जागोन इन नियार फिउचार 16टा डिपार्टमेन्ट अलरेडि डिसिफोरनो हरबाय आरो इलेक्टेड बिटिसि काउन्सिला एसेम्ब्लिया जेबो पावारानो गैला। बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट बिराद गिदिर पावारफुल मोनसे गोदान डिपार्टमेन्ट खुलिना होबावबाय अब्लाबो जोंनि इलेक्टेड जे एमएलए माबाफोर दं बिटिसिनि मेम्बार्स दं इएम दं मा खामानि दं सा जोंनि बिटिएडिखौ नर्मेल डिस्ट्रिक्ट पन्सायत सिस्टेम गोनांखौसो लांबाय जिल्ला परिषदावसो लांबाय आरोखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ सिअ बानायबाय प्रमद बर'नि स्टेटासा दिनै मा सिएमसोनो चिफ नंलानो इएमफ्रा केबिनेट रेंक स्टेट मिनिस्टार रेंक मोनदोंमोन गोदो गोदाय बेबो गैला डिपुटि चिफआबो गैला केबिनेट रेंक एसेम्ब्लिनि स्पिकारबो केबिनेट रेंक गोदो मोनदोंमोन गैला बेबो डिसिफ्रा दा डिस्ट्रिक्ट लेभेलाव डेभेलपमेन्ट बोर्ड दाबो डिसिआ चेयारमेन एमएलएफोर एमसिएलए इएमफ्रा बिनि मेम्बार मिटिङाव बाहागो लाहैब्ला सार होनांगौ अनारेबल चेयारमेन सार बे केबिनेट मिनिस्टारनि रेंक मोननाय मानसिया दासो डिसिखौ सार होनांगौ बेसे लासिंसिं बियो होनबा बर' जाथिखौ बेसे गाहायाव लांफिनगो दा इलेक्टेड चिफखौ इलेक्टेड इएम इलेक्टेड एमसिएलएखौ डिपुटि चिफखौ गाहायाव लांबाय आसोल खोथा बेफोर रायजोफोर बेखौ बुजियै आरो माखासे धान्दाबाजि लेखा गोरों बिराद बिराद डिग्रि गोनां साफा सानै बबेबा इउनिभार्सिटि बबेबा कलेजाव प्रफेसारनो नङै बाङै मिसा खोथा बुंनानै जोंनि आइ आफा रायजो राजा इयुन जोलैखौ लामा आन्दायहोगासिनो दं। एसे हल जोंनि बर' जोहोलाव जोहोजो सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो साननाय हनाय मेलेमखौ पलिउटेड खालामनो नागिरनाया बिराद दुखुनांथाव आरो बेखायनो आं खोथा होनो नागिरदों जबान होनो नागिरदों दिनैनि प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों हारिखौ थगायनायनि खुनु कुइसन गैया आरो देग्लायनि जे सोमावसारनाय जाफिनदों बे खेबनै ब्रैथि खेबनै बे जेरैखिजाया थैथां ग्रेन्ड साक्सेस जागोन बयबो आइ आफा रायजो राजाफ्रा हाजार हाजार लाख लाख बर' फिसा बाहागो लायोबानो जों देरहागोन आरोखि दिनैनि गभर्नमेन्ट होननांगौ थैलाय जिलाय बर'फोरनो बड'लेण्ड होआ होननानै बे नरेन्द्र मदियालाय खय बोसोर प्राइम मिनिस्टार जागोन डक्टर हेमन्त बिश्व खय बोसोर बे आसामनि चिफ मिनिस्टार जागोन बेलाय जोंहा आलादा बड'लेण्ड मोननांगौनि जोंहा हिस्टरिकेल प्रेरगेटिभ दं हिस्टरिकेल क्लेम दं जि हाखौ लानानै जों सेपारेशन बिदों जोंनि आबै आबौमोना गोदो गोदाय बेयाव रायजो खुंदों नरकासुरनाव रायजो खुंदों बान राजामोना खुंलांदों घटोत्कचआ खुंदों भास्कर बर्मना खुंलांदों आरो जे कच डाइनेस्टिनि आसोल बिफाया सोरमोन हावरिया मेस बर' फिसामोन हावरिया मेसनि फिसालाफ्रानो बिश्व सिंहना नरनारायण सिलारायमोन दा बे कच किंडमाबो बर' राजानो
दानायसो कचबिहार किंडम भारत उदांस्रिनि बोसोरनि उनाव 1949 आवसो इन्डियाजों मार्च जादों थिग बिदिनो त्रिपुरा हादोर 1949 आवसो इन्डिया फ्री इन्डियाजों मार्च जादों 1954 आवसो काछार किंडमा ब्रिटिश इन्डियाजों मार्च जादों मैया दाख्लैसिमबो जोंहा बर'फ्रा रायजो दंमोन दा बे हिसाबै जोंहा हिस्टोरिकेल क्लेम हिस्टोरिकेल प्रेरोगेटिभ दं जों थानाय जायगायाव दिनै जोंनि सुबुं बिसाना जामखोलांबाय जानो हागौ जों बाङाय जानो हागौ किन्तु जोंहा हिस्टोरिकेल क्लेम दं बेखायनो रायजोफोर जोंनि सोमावसारनाय जेननायनि खोथा गैया थैथां आलादा बड'लेण्ड हादोरखौ फैगौ बोसोरबा मेक्सिमाम 10-12 बोसोरनि गेजेराव जों जेरैखि आदाय खालामनांगौ बेखायनो नोंथांमोन बयखौबो खर' गंग्लाय आर'ज गाबनानै खुलुमहरनानै आंनि हरनांगौ खौरां मेसेजखौ आं बावनो फोजोबबाय गोजोन